खुलुमबाय, आं रिंकी ब्रह्म। जाय बिथांमोना मोसानाय आयदायाव गोसो गुदुं, बै बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद मोजां खौरां फोसावनो सानदों। बे खौराङानो जाबाय जगा फिल्म प्रडाक्शननिफ्राय डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 खौ खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामगासिनो दङ। जेराव नोंथांमोना बाहागो लानो थाखाय मोसानाय आयदानि जेबो फोरमानलाइ एबा सार्टिफिकेटनि गोनांथि गैया आरो थिखानाय बैसोनिबो जेबो सिमा गैया। थामहिनबा बयबो बाहागो लानो हागोन। नाथाय अडिशनाव बाहागो लानायनि मुङाव नोंथांमोना होनांगोन साफायाव 500 रां। खुंफुंजागोन अडिशननि खालार आरो थावनिफोरा जाबाय फारियै सोलिफु बोसोरनि 15 आरो 16 जुलाइ खालारखालि चिरां जिल्लायाव, 20, 21 आरो 22 जुलाइ खालारखालि बाक्सा जिल्लायाव, 23 जुलाइ खालारखालि तामुलपुर जिल्लायाव, 27 आरो 28 जुलाइ खालारखालि उदालगुरि जिल्लायाव आरो 31 जुलाइ 1 आरो 2 आगस्टआव क'क्राझार जिल्लायाव खुंफुंजागोन। मख'नो गोनांदि जायफोर मोसागिरिया साबसिनै बादायनानै ग्रेन्ड फाइनालसिम सौहैनो हानानै सेथि, नैथि आरो थामथि हिसाबै सायख'जागोन, बै बिथांमोननो फारियै 30,000 नोगोद रां ट्रफी लोगोसे फोरमान बिलाइ, 20,000 नोगोद रां ट्रफी लोगोसे फोरमान बिलाइ आरो 10,000 नोगोद रां ट्रफी लोगोसे फोरमान बिलाइ गथायनाय जागोन। अब्लालाय मानोथो बेबायदि सनानि खाबुखौ ओरैनो हगारहरनो? फैदो बिदिब्ला बयबो बाहागो लाफैदो। गाव गावनि मोसानाय आयदायाव थाखुमानाय रोंगौथिखौ दोनखुमाबाय थायालासे डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 नि गेजेरजों दिन्थिफैदो आरो देरहासारनायनि मुं सोरजिदो। आबुङै मिथिनो थाखाय मबाइल नाम्बार 7637814897 एबा 8838874462 आरो बुंफिनदों 7637814897 एबा 8838874462 आव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन। गोजोन्थों। जायफोर बिथांमोना मोसानायाव गोसो गुदुं बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरजों लोगोसे आसामनि साफ्रोमनिबो थाखाय जौगा फिल्म प्रडाक्शना डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 2022 मुंनि मोनसे मोसानाय खुंफुंनो थिरांथा लानाय जादों। बे मोसानायनि गेजेरजों गावबा गावनि थाखोमानानै थानाय गुन गोनां मोसानायखौ बेनि गेजेरजों दिन्थिफुंनो हागोन आरो बे मोसानायाव जायफोरा देरहासार जागोन बिथांमोननो मान बान्था महरै सेथियाव 30,000 रांजों लोगोसे ट्रफी, नैथियाव 20,000 रांजों ट्रफी, थामथियाव 10,000 रांजों ट्रफी। अब्ला माखौथो नेबाय थाखो? जायफोरा मोसानो एबा बाहागो लानो गोसो गुदुं जानानै दङ बिथांमोना थाबनो 7637814897 8838874462 बे नाम्बाराव आबुङै मिथिनो थाखाय कल खालामदो आरो गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनानै देरहासार जानानै बान्थाखौ लानानै फैदो।